दानि फैबाय थानाय 9 एप्रिलाव जानो गोनां आसाम एसेम्ब्लिनि जि मोनसे इलेक्सन जानो थांगासिनो दं बे इलेक्सनाव दा जोंनि धेमाजि जिल्लानि ओनसोलाव गोबां दुंहाव थासारि जादों दा बे दुंहाव थासारिखौ जाहाथे जों लुबैया आरो जोंनि पुलिस प्रशासन दङ पुलिसफ्रा जाहाथे गोख्रोङै नायगिदिंनानै जोंनि बे जि दाङाबाजि इलेक्सन सायाव गावजों गाव बिदा फंबाय बुलायलायनाय गारि बुख्रुबलायनाय बे सोलिबाय थादों बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्लानि जानानै जों निन्दा खालामदों नाथाय राजखान्थियाव बिदि जाया राजखान्थियाव सोरखौबा बुथारनानै सोरनिबा सम्पतिखौ धंस खालामनानै राजखान्थि गेलेनायखौ जों लुबैया ओंखायनो आं खावलायदों जोंनि लाइमोन इयुथ्सफोरखौ नोंथांनि बेसेन गोसा भटखौ नोंथाङा बिबेक भटखौ हो जाहाथे अबेबा पार्टिखौ थांनाय एग्रेसिभ जानानै सोरनिबा गारि बुफायनाय न' सावनाय सोरजोंबा बुलायलायनायजों जोङो राजखान्थि दा गेले मानो होनबा बेयो मोजां थासारि नङा आरो आयेनखौ गावबा गाव आखायाव लानो नाङा आं बेखौ खावलायदों जाहाथे जोंनि बे ओनसोलनि गासैबो बर' इयुथ्सफोरखौ बा बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायदों नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ नोंथांमोना जायखौ मोजां मोनो बेखौनो होबानो जाबाय जाहाथे जोङो बे इलेक्सननि थासारिखौ लानानै गोबां खिलिमिलि जानाय जों नुबाय थादों टिभि माबायाव जोंनि एक्चुवेलि जोंनि जनाय बिधानसभा समस्तियाव 80 नं जनाय बिधानसभा समस्तियाव जोंहा बुलायलायनाय जों नुबाय थादों निउस मिडिया जों नुबाय थादों ससियेल मिडियायावबो जों नुबाय थादों माने जोंनि बर' लाइमोनफोरखौ आं खावलायदों जाहाथे आद्रि जि बे इलेक्सननि नामाव सोरनिबा जिउ खहा जाया सोरनिबा न'खर खहा जाया बेखौनो आं धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै खावलायनाय थाबाय।